Zolfian kia đang hai. Videos thầy à. Mình này xem mà hay. Clip lapa nữa à mà hay mình này ada gì sih. Zolfian kia nih Alasi Zolfi horna nagirna ya. Riti thai pa thai ni lotar nda. Mình này xem hay. Mai mình bạn. Đi khang à bố hô bị thề bị thề này hai riêng là rồi phải thay lăng phải nè hôm nay gì cứ giờ sẽ thay mà krik thay năn đông mà nó phải gà hay ở gây straya này gà hay ở bên phía đó ada mà thứ khác làm nè har na mình stress if thay cái nè ada cái ta mình cả ayo thay này lo ekdom bebe lor highlight này chứ nang ko na nang à Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जोंहानावहाय आलासि दंफैयोमोन ना रुपुलु दिनै थांसिगोन आरो जा गोबावमानि थाफैबाय माने सप्तासेयानो थाफैबाय आरो ओमफ्रायो आंबो आलासि जाथ'नो थांफानो नागिरदों आङो गाबोन फैफिनगोन ओमफ्रायो जोंहाथ' बिनिफ्राय अंहा थांबा माबा माबि बुस्थु लांनाय दंखायो आरो अंहानिफ्रायबो माबाथाय आङो थांना फैबाथाय माबा माबि लाबोयो आरोना बिदिनो थानाय समाव आरो गैयै समावथ' बहा लाबोनो हानो न' ओमफ्राय दिनै न'आवहाय रुपुलुनो मा हरबाय बेफोरखौबो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरो आङो न'सिम आलासि जानो थांनायावहाय मा जालाङो एसे मेम'रिनि थाखाय भिडिअ बानायलांसै आरोना जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय आङो ओंखारखांखाबाय नै सोरबा आंखौ भिडिअ बानायनायाव साफा सानैया सोंहरदोंमोन नोंसानि हिन्जावजालियालाय बहा थांखो भिडिअआवनो नुस्राला माथो होननानै सोंहरदोंमोन ओमफ्रायो न'आव थांदोंमोन बियो फैनायालाय फैबाय ओमफ्राय दायो उन्दुना दङ आरोना बेखायनो भिडिअ लाथ'नाय जानाय नंला बेखौ ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै रुपुलु मनायाव सोना लानोसैबा आलासियाथ' दिनै न'आव थांसिगोन नालाय ओमफ्राय आलासिनो मा ओंख्रि संना जाहोहरखो बेखौबो एसे भिडिअ बानायदोंमोन आङो नै फान्थाव फ्राय ओमफ्राय बेलाथि आलु ना संगोन बारा आइटेम गैया गैनायालाय ओमफ्राय नै बियो बानलु सामब्राम गुफुर नायाव देनानै होनो नागिरदों ओमफ्राय लाइ भाजाफोरबो एवगोन लाइखौ खाथ'नायबो जायाखै ओमफ्राय कबि भाजाबो एवनोसै बारा आइटेम खालामसोला आरोना बेखिनिजोंनो सिम्पोलैनो जाहरनोसै ओमफ्राय नैबेयावहाय ना लाबोनाय दङ नाया बेनो एवथ'वाखै संनायखौबो एसे भिडिअ लानोसै नैबे मैगंखौ दहाय मुथुमोना लाबोदोंमोन आरो सोरबा गोरिया लोगो नामानो बिसोरो हरनायनो ओमफ्राय न'आवबो लाखिबाय नै खावसे ओमफ्राय रुपुलुनबो दरसे हरनोसै दरनै नै फुलकबि दरसे बान्दा कबि दरसे फान्थावाबो थाइथाम
Nè, không tập. Chết. Mà hai đứa nó được thắt xuống là. Ini tidak medang. Mahai do tas sana. Deh, bayi dah kali jeng jauh naik tas wa. Lupa mensi horn siar nani. Pas mukia, sari mukia ko Anji. Thứ này mà đang. Mình này horn sih. Thứ này nunggan thứ này thôi đi. Xin mình này horn chứ. Sao vậy đã? Black rice lang gồm. Salad hai này. Bay nuau, amti suani, amti suah semplang male, mamle, agam perbeni. Bisa tak saya dah Dor mahaya. Besi menlai, jeng baraga tari kain mintilai lanung margo. Tekita nala. Solis taga no. Jeng baraga tu naja naik kain mintilai ada. Dor mahaya kain di mana? Marhaba, pertama perlu separalang naja. Ari di paralang naja tu gersa kain nala. Mana lana? Kari kelancang. Nenggilir kelada. Video lah, behas sih. Oh deh. Thằng đứng bà đó đi barbar sedeman Mabina ayo hara hai katiau hara ayo Mabina ya bidi delena tengah sedelena ayo lai sedelena wang is Snila Raisa ni kapan ni kamu kedan ni kopian tak panilau al belek traban nai dia kezaha banda dos banda dos terai ni Mabina, hai. Oh, dum na salah. Betul sana thalai ba shop ta siyo no. Nai khayam phải mobile ke. Mabina, ani bo thang nai. Ha? Bo thang nai mun. Din somondo no. Ani ke din somondo no. Din somondo. Bastap khade nongo. Deh ha. Belai han lai. Han. Han deh, mana? Hati kenai ni Han. Hi, Han, salah Han, dia le Han le. Si. Kau selang sabai nunga. Kau selang sana. Kau bukan dong main nunga. Mari kap dah le. Sama, lari. Hello, oi sama. Baba, dukanni namkho hornaंगौ नो. Royal Bodon Thalo Khasta no. Hogoन नो लिरनानै आं खिथाबाय. Jagan deh, दाउला जाहैना दाउजो जाहैयो. Sunri. Lila cari mah bikin aja kena saya. Saya sunrala. N'आव फैनाय दाउ मोनजालायसिगोन नै मासे खाफाल मोजांथाय ओरैनोसो बेरायनो फैदोंमोन आङो ओमफ्रायो लाखिस्राबाय आरोना दाउ जालांदो होननानै खाफाला मोजांमोन दाउआबो ओरैबायदि मेजेम नै आयुहाय लुगैलायबायसो दाउजो दाउ नै आदाजों बाजैजों दाउ सावगासिनो आंनो
जाहोनो थाखाय ओमफ्राय नै इथिंजाय जाहारु पुलुआ माला मोनगोन होननानै नेगासिनो मारबिनाखौ बानानै दाउ खर' जानो नेदों दाउ खर' जानो नेदों गोदो गोदाय मोनसे सल' दंमोन नङा दाउ खर' जानानै राजा जालायलायनाया हाय होननानै पसरब्रा रनोखौ होथाखै बाजिखौ सोनग्रोदां दे हाय दाउ खर' सावग्रा लाजियावबा गैलाहाय लाजिबाय बियो गैला नै सासे आरो हाय होननानै मा खुलिदो अमानो खाम नै आरो जाहाया अमानो खाम संदों अमायाबा खैथा माब्रै खोमसि जानायखायनो मोजां नंला